लागाव दे होमबालाय आदामोन बिदिबा दे बिनानाव होमबा जोंबो थांसै बिदिबा ओं दे आरो मोजाङै थाल ला बिनानाव नानि सनाखौ जागोन दे ओरैनो बोथोरफोरा बांद्राय थिग नङा बिनानाव दानि जुगा दसेनो मा जायो मा मायो नंगौथ' र' बे नानिखौथ' नायना दा जों मोजां थाल लायामोनबा गोमागौमोन ना बियो गोमागौमोन आंथ' आदामोन एबारनिफ्राय मोजां थाल लानोसै आङो बेबायदि आरो मालाबाबो जाला निकल ले बाय कर ले ऐसे नानि ओमफ्राय नों मानोथो बिदि हारसिं बेरायदों दिनै बेबायदि हारसिं फैनो नाङा न' हाथायफोराव बा जेरावबो नों उन्दै मानसि न' नंगौथ' आबै नों उन्दैयालाय मानोथो बिदि हाथायफोराव फैनांगौ हारसिंनो आरो गासै मानसि बहुद दं नानि बेफोरबायदि हारसिं हाला फैनाङा जेरावबो दै माबायदि बिमा बेलाय एसेबो गावनि गथ'खौनो बहा थांदों बहा मादों खेल गैलायि लाबोबा लाबोनानै हाथायाव नानि आइसना आंनि आइसना बहा थांनायमोन नोङो आइसना मानो बिदि थांनाय नोङो बहा थांनाय आरो एसेबां नागिरबाय आं नोंखौ बिदि दा खालामदे दे गथ'खौ लाबोना बेफोरबायदि खालामो नामा गोदाव सोरावनो माने बिनानाव नोंनि नोंसाजोखौ माखासे गाज्रि मानसिफोरा लांनो नागिरदोंमोन एबारनिफ्राय मोजाङै एसे खेल ला आरो बेफोरबायदि उन्दै गथ'फोरखौ हारसिं बेबायदि आलाय सिलाय दा खालाम जागोन दे बिनानाव जागोन आं नानिखौ खाथियावनो थाबाय थानो थिनखादोंमोन नाथाय मालादि बेफोरबायदि फैखो बियो आं जेबो फात्ताखौनो मोनासै नोंनिसिम जोबोद साबायखर थाबाय बिनानाव गोथावमोनथ' माथो गोथाव मानो जाया जानो आखिर सोर संनाय आंसो संनाय दा आंसो संनाय नोंनि इमियाबो दाना गोथाव संनो रोंबाय दा नोंनो मिथिबावनायसो नङा आच्छा एसेबां गोरों जाबायना देनां आंहा आबा सना मामि सनानो गोथाव संना जाहोनांगौ ना इस ओमफ्राय आंलाय नोंनो गैया दालायथ' नों मोनजागासिनोखाना एफा गोथाव संनाय आंनि आरोथ' आं थांना थासान्दि नों आंनि गोथाव संनायखौ मोनजाबाय थाखागोन दा एमो मानो जादों बेलाय माथो बेलाय थांना थासान्दि बेलाय जानला मानला बिदि दामुखासै आरो बिदि खोथाखौ खुगायावबो दालाबो आं ओरैनोसो होनदोंमोन नों मा दुखु मोनलायबाय नामा माथो नोंखौ जेबो जाजानो बायो आंलाय मा जानांगौ बोथो आंलाय ओरैनोसो होनदों आंलाय नोंनि खाथियावनो जेब्लायबो थाबाय थागोन माथो आरो आंनि गोजान जानोबो नाङा जायाना जाया दे दिनै एबारथ' एसे मिनिदोना आच्छा बाबा सरि बिदि बुंनायनि थाखाय एबारनिफ्राय आं मालाबा बिदि बुंला आरो दा सोरां फैनो नागिरदों ओमफ्राय सोरां ओमफ्राय मानो जानोबा दे अब्लालाय फैबालाय फैथोंसै ना माथो दे जाग्रोदो ओमफ्राय ओमफ्राय बर'सा एबार आंखौ जि असाइस नुखासिगोन ना मानोबा I mean like आंखौ मटिथि नुसिगोन ना लाइक गेन्द्रिजिनो नुवा दे जानला मानला बिदिबा नुमारनाय नङाना नुवा दे नुवा होनबायना आं बा सरि माथो बिखुनजो होनाय सनाफोरजों माथो एसे समायस्रादों आंखौबो बांद्राय गाज्रिबो नंद्राया माथोलाय आरो बिहाव बिखुनजोनि अननाया बेफोरबायदिनो मोनबाय थाथों आरो फिसायाथ' अना जाहैबाय जेबो नंला दे माथो खालामबावनो आरो नाथाय आंबो एसे जारिनो जादुथना एसे रोंनायबासोमोन गासिबो मोजांल' खालामजोबगौमोन आङो दानि जुगावबो थायोनोलै बेबायदि मोननाय मोनबा आंनि दुश्मनफोरखौ आंनि सुथुरफोरखौ गासैखौबो माइबा माइबि खालामजोबगौमोन आङो
आरोथ' एमिनि फैनो गोनां गथ' ओप्स आंनि फिसायनिसो गथ'ना बेखौनो बामथाराबोहाय आङो नायाबो आङो ओरैनो सैखाया आं आंनि फिसायनि गथ'खौनो बेफोरबायदि बामा माथोसै लासिं सिंनो आरे बा आब' माथो माला गोदान नामा आंथ' बा मालाय गुमायासो होगोन नामा थोद जाम्बिलाय होगोन अबाव नों गुमैया बेबायदि होनोखाय आंनो होमबा बेलाय बिखुनजोनि अननायाव मोननायसो दा बिखुनजोआ होदोंमोन आंनो बा आब' बिदिबाथ' बिखुनजोआबो जि अनो न' नोंखौ ओं अनोथ' आरोलै माबोरै दं नों दङ सोरां मोजाङैनो दङ आंबो आरो आंनि फैनो गोनाङाबो दे मोजाङानो मोजाङैसो थाखानांगौ आरो नोङो आंनिखौथ' मा होनोना हिनजाव लाना दावराव दसेल'सै माथो नोंबायदि जे नङाना बेयो जागोनबो बोरै आंनि इमोथ' नङाना ओमफ्राय सोरियालाय नों फैनायखौ मिथियो बियो मिथिनो मा लेंदोंमोन आं बेखौबो नोंसिनावनि मा बेनो लेंदोंमोन आं मानसिखौ फैयासै दुगि बाराना न'आवसो थांबावबाय आरो माथो आरो नोंलाय मानो थांफाथिया नङाबा आरो गाज्रि मोनलायगोन ना बियो थाङा माथोसै आं सोरां जुरिखौबो गावनि खालामनो नाजादोंना जानो हाया बियो सोरां नोंसिना रायलायनाया जाबायबा जालांसै नामा आयु नोंसो फुदुंबाय आरो आं फुदुंगौमोन लायो दुंखांलाय लांबाय लोंफैद' सानैबो दे लोंफैदो थांगासिनो र' जाहोनखाय खोमाना आदाया नोंखौ नुनायाव सिनायखाय माथो जानांगौ आंनिफ्राय बांसिनावनो आं बुंनो रोंला सोरां सा लोंनोसै फैदो नङाबा दा गुसु जागोन ना लोंफैग्रोदो साया गोरोन्थि खालामबायलै आं एमु जुरिखौ लाफ्रांना गोरोन्थि खालामबाय आं सोरां मानो बिदि बुंलाबायदों नोंलाय माथो होमबालाय दा नुबायना नों माबायदि आखलनि जुरिया एसेबांबो बिदिद्राय नङामोन सोरां नाथाय दा सोलायबाय माबोरै मा मोखाङै सरि बुंबावनो दिनै आं नोंसोरखौ जुरिनि गाज्रि आखलनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय एमु नोंलाय मानो सरि बुंनांगौ दिनै आंनि हिनजावनि थाखायनो नोंसोर बेयाव फैफिननो गोनां जाबाय नङा होमबा सोरां नों जोंनि फैनाय फैयैखौ बांद्राय सिन्था खालामनाङा जुरिया मा साननानै जोंखौ बेफोरबायदि सानखो जोंथ' मिथिला अब्लाबो जुरिखौ जेबो दाबुंसै सोरां मोजाङै मिलायनानै थादो जुदि जोंनो बे हिनजावजोंनो मिलायनो जाखायाखै दरखार गैया बांद्राय बेबायदि आखल देखायबाय थाबा गारगोनसो आं हिनजावखौनो बेखौ सोरां हाबा खालामनानै बेबायदि लामा ससेयाव गानो होनबानो हायो नामा सोरबा नोंनोथ' हाबा खालामनानै लाबोबाय आरो दासो बिदि होनबा जागोन नामा सोरबा नोंसोरखौ लांनो फैदों आं न'आव थुफिननो एमु आदाबो नोंबो जों थांथ'ला सोरां थांथ'ला जोङो मानोलै एमु थ'ना लांनो फैदों आं नोंसोर सानैखौबो सोरां जाबायदि दावराव दावसि आं नुबाय आरो आं बिदि दावराव दावसिखौ लुबैया नुबायना नोङो जुरिया जों रायलायनायखौनो माबायदि सन्देह खालामदों आरोथ' जों बेयाव थाबाय थाबा मानिफ्राय मादि दावराव जालांगोन बे हिनजावखौ बाद हो एमु नोंसोरखौ लांनो फैदों आं थांनांगौ नोंसोर सानैबो जायगायानो मासे मोजां ना बरसा एकदम सिरि मोजांथार मोजांथ' आरो जोंहा बेलासियावबो बेरायनो मोजांथार जायगायानो माबा मोजां ना बेखायनोथ' नोंखौ लाबोदों आं अब्लाबो ना जोंहा न' खाथियाव न'खरसे न'खरनिफोर न' थानांगौमोन आरो अब्लानो साबसिन जाबावबायमोन मानो माने नों अबेयावबाफोर थांबाना आंहा हारसिं जे जायोना आच्छा न' खाथियाव न' थानाय मोनबा नों गैयाबा आंहा हारसिंबो जालामोन आरो बिसिनाव थांगौमोन आरो आङो बिदिबा नों हारसिं जायो नङा होमबा नों गैयाबा हारसिं जायो आरो दसेनि थाखायल' नोंलाय थाब फैफिनखायोना होमबालाय माथो बिदिबालाय नों बुङोबा रुवाथिखौनो सासे लाबोनोसै नामा इयो नों रुवाथिसो होनदों
नाङा माथोसो रुवाथि आङो नांथारा लायाबो आङो रावखौबो फैहोआबो आङो माथो गावनोलाय हारसिं जायोनो आं गैयाबा जायोथ' आरो हारसिं होमबाबो आंनो रुवाथिखौ नाङाबो आं रावखौबो लायाबो दालाबो खारो साननोबो नाङा दिनैनिफ्राय नोंहासो लोगो मोनगौमोन ना लोगो नाङा जोंनो रुवाथि नाङा आरो जोंनावलाय खामानियानो गैखाया जेबो जों सानैल'खासो मा दं दिनै खामानियानो गैखाया नङा दा नों हारसिं जायो होनबाय नालाय बेखायसो होनदोंमोन आं नाङा आंनोथ' एकदमबारे नांखाया रुवाथिखौनो आरो जोंना खामानियानो दंमा थोरसि गंनैसोल'सो ओंखारो आच्छा ओं बेखौलाय आंनो मावनो हाखायो नांगौबा हारसिंखौनो थागोन आं थेवबो रुवाथि नाङा आंनो आरोथ' नों मा मिथिनो बर'सा मा मिथिनो नोङो आं बेफोरबायदिखौ बांद्राय बिसास मोना दे हलेबा देलै दे होमबा ओं आरोथ' दिनैनिफ्राय बेफोरबायदि दारायखांखासै ओमफ्रायथ' ना बर'सा जोंथ' बेयाव फैबाय ओमफ्राय सोरां आरो जुरिमोनासो बे खोथाखौनो लानानै दावराव दावसि जाबाय थासिगोन ना जाया मानो जानो जुरियानो बुजिया नालाय बेनोथ' मानोथो एसेबां बुजियै जाखोथाय बियो आरोथ' बेखायनो नोंखौ बेयाव लाबोदों आङो ओं बेयाव फैथ'नायानो मोजां जाबाय जोंना जुरियाथ' ओरैबाबो बुजिखायासै माथो नंथारै खोथाखौनो जाथावै खोथाखौनो बियो बेफोरबायदि साननानै रागा जोंबाय थाबा मारै जानो देनाय माथो बुंबावनो आरो जोंहा बेवहायनो सानैजोंबाबो खुसियै थागोन ना माथो ओमफ्राय न'आव थांसै नामा बेवहायलाय बेसे दोस्लायबाय थानो न'आव थांनानै गोथाव साहा लोंहैसैलाय जोंहा आं फुदुंगोन हलेबा नायलाय आंसो फुदुंनो सानदोंमोन दे होमबालाय नों साहा फुदुंबा होमबा आङो मेगि एवनोसै नामा दे जागोन गोसोफोरानो दाना एसेबो थिगानो नंथारला आंना माबा रागायानो खारनो रोंला आंना रागाल' जोंनो ओंखारग्रा जाबाय माबा सोरांजों हाबा जायामोनबा बेबायदि जानाय नङामोन आङो नुबायना दाना नुबाय आंखौ हाबा खालामनानै लानानै एमिनि गथ'नि बिफासो जाहैबाय गावहासो दाना एसेबां गाज्रि आयु आइ एसेबां गोबावजों फैनायानो बेबायदि हारसिं थाबाय थानोसै नोङो रुमाव आंथ' आब' गावनि न'आव फैनायखौनो लाजिबायसो नामा नोंलाय ओमफ्राय न'आवलाय गासिबो थिगैनो दंना जावैसो हा जामायसो मोनहा जेबो थिग गैया आयौ हामानोसै आइ ना माबाफोर जादों जानायखौथ' मा बुंबावगोन आयै मा बुंबावनो आङो नै आइ ओमफ्राय जावैसोलाय फैगोन ना फैयानो हा सानैजों जमा फैखाबानो जायोमोन ना जयैनो फैगोनथाय आयै बे नोंजामादै मोजाङा लिंदोंमोन आङो फैयासो होनदों माथो आयु हा गोबावजों खनसेयावबो जावैसोनि महरखौ नुला होमबा आंथ' आब' मानोथो फैयासै गुमैयालाय नै आइ ओमफ्राय नोङो इमिनानिखौबो लाबोफाबानो जायोमोन हामानोथो हारसिं फैखो नोंलाय गावनि लोगोजोंनो फैबानो जायोमोन बिदिबालाय हा जावैसो फैयाबा आंलाय मानो लाबोनांगौ जाखायो बेखौलाय नाङा रावखौबो नाङा आब' ओमफ्राय नों साहा लोंसै ना मानसै नों लोंसैबा आं गोथाव फुदुंना लाबोनोसै नागोलनि फिथा एन्थाब दंखायो ना नङाबा आइ दे थां फुदुंनालाय थां आरो आंनोबो खापसे फुदुंफा हरदो नाङा दे आं साहा लोंनो बादों दा फुदुंसै ओरैनो रागा जोंनानै दंखायो आंफोरा नै आइ माबाफोरसो दावराव जामारदों नामा जावैसोजों ना न'आवसो माबाफोर जामारदों हो आइ एसेबां गोबावजों न'आव फैदों एसे आराम आलासि जानो लिंहरदों आङो ओमफ्राय बेबायदि रागा जोंनानै थाबालाय मारै जानो आइ हो आइ मिथिगौना नोङो नोंजामादै सोरां मोजाङा आंखौ हाबा खालामखांनायनि उनावबो गुबुनजों सोमोन्दो लाखिदों आयै बियो ओं आयै ओं मा होनना बुंबावनो आङो दा सोर नांथारलै हिनजाव बेलाय आइ हो सोर बियो आंनि फिसाजोनि संसार सिफायनो नागिरग्रा हा सोर बेलाय आइ बुंलाय सोर बियो सोर माने न'आवनो गन्दगल सोलिनानै दङ आयै रावबो बाहेरानि मानसि नङा आयै न'निनो मानसियाबो मा होनखो आइ हा न'आवलाय सोर दङ बेफोरबायदि खालामनो दङ आयै दङ आंनो खोनादों मेगनजोंनो नुदों आं थगायाखै
जानो हागौ नों मिथियामोन आयै नाथाय आं दिनै खिन्थानि नोंनो आंनि आरो सोरांनि हाबानि सिगां सोराङा सासे मोजां मोननाय सिख्ला दंखायोमोन हाबाब आरोथ' बेल' नङामोन आयै सोराङा जाय सिख्लाखौ गोसो थोयोमोन बे सिख्लाया गुबुनजोंबो हाबा जाखाबायमोन नाथाय मा आइ नाथाय मा नाथाय आयै सोराङा जायखौ मोजां मोनोमोन ना बे सिख्लाया आरो रावबो नङा एमिसोमोन आयु ओमफ्राय ना आयै बिसिनि गेजेराव दासिमबो सोमोन्दो दङ ओमफ्राय सिरि सिरि रायलायखुमाबाय थायो